खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसि आरो बे समाव बिजनी ओनसोलाव थानाय जे माहारियारि आफाद बे आफादफोरनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि जौ जुवा जाय बिथांमोना बबेबा मेलाफोराव बा फुजाफोराव जुदि होदोंब्ला सांग्रांथि जा नङाब्ला सौहैगोन माहारियारि आफादफोरा थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिजनी ओनसोलनि जे माहारियारि आफादफोरनि जे मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि बे ओनसोलाव थानाय बा ओनसोलाव जानाय फुजा मेलाफोराव जाय बिथांमोना जौनि मेला बा जौ होनो थाखाय बिथांमोना सिगांदों बेदर सावनाय जुदि होनानै जौ लोंहोनो थाखाय जुदि सानहोदों बिथांमोननि थाखाय मोनसे सांग्रांथि जानायनि बाथ्रा मानोना बे समाव बिजनी ओनसोलनि माहारियारि आफादफोरा सांग्रां जादों आरो सांग्रां जानानै नुजाथि हैदों फुजा मेलाफोराव नुजाथि हैनानै बन्द खालामदों जौनि मेला थामहिनबा जौ फाननाय आरो बेदर सावनानै फाननाय बेफोरखौ बन्द खालामदों सानसेयारि लटारिनि मुङाव जे होनाय जे खेला बे खेलाफोरखौ बे समाव बन्द खालामदों माहारियारि आफादा थारैनो मख'नांगोन जे बे समाव बे माहारियारि आफादफोरा सांग्रांथि जानानै होबथानाया जोबोदनो बाखनायजाथाव होननानै जों बुंनांगोन। बे समाव बिजनी माहारियारि आफादफोरा नुजाथि हैदों बर' बाजाराव जानाय जे महालया फुजा बे फुजायाव नुजाथि हैदों आरो खमैबो 100निबो गोजौआव मावथि हानजाफोरा नुजाथि हैनानै बेवहाय जानाय जे फुजायाव जानाय माखासे आयेन बेरेखा बे आयेन बेरेखानि सायाव गसंथादों माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा आरो थांनानै बन्द खालामहैदों गोबां बिबांनि जौनि गला आरो बेदर सावनानै फाननाय आरो सानसेयारि जे लटारि गेलेहोनाय बे गेलेहोनायफोरखौ बन्द खालामदों। थारैनो आयेन बेरेखा माखासे गफबनाय जे खामानि बे खामानिनिफ्राय उदां खालामनो थाखाय नाजादों बिजनीनि माहारियारि आफादा। बे समाव नोंथांमोना मिन्थिगौ जे बिटिआर सोरखार फैखांनायनि उनाव नोजोर होयोब्ला बिटिआरनि ओनसोलाव गोबां फुजा मेलाफोराव खम बिबांनि आयेन बेरेखा जे जानाय बा आयेन बेरेखा गेलेनाय आरो फाननायफोरा खम जादों आरो बे समावनो फिन आरोबाव गुबुन जायगाफोराव जे जानाय जे फुजा मेलानि मुङाव माखासे आयेन बेरेखा खामानि मावनायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय सान्थ्रि महरै नुजाथिदों बिजनी ओनसोलनि माहारियारि आफादा। बे समाव बिजनी माहारियारि आफादनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि जे फुजा मेलायाव होनाय जे आयेन बेरेखा माखासे हाबाफारि बे हाबाफारिखौ बन्द खालामनो थाखाय ओंखारदों 100निबो गोजौआव माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा आरो जायगायाव थांनानै बिथांमोना नायबिजिरदों मोनफा नायबिजिरदों आरो नायबिजिरनानै बिथांमोना नुनाय जे आयेन बेरेखा बे आयेन बेरेखानि सायाव गोख्रों राहा लानायखौ नुनो मोनदों। थारैनो बिथांमोननि जे बेफोरबायदि जे खामानि मावनाया ओनसोलनि रायजो राजाफोरखौ थामहिनबा बिटिआर ओनसोलखौ आयेन बेरेखानिफ्राय मुक्त खालामनो नाजानाया थारैनो बाखनायजाथाव होननानै जों बुंनांगोन आरो बे समावनो रायजो राजाफोरखौ आयेन बेरेखानिफ्राय उदां खालामनो नाजानाया बिजनी ओनसोलनि माहारियारि आफादफोरनि मोनसे थुलुंगाथाव आरो बाखनायजाथाव हाबाफारि होनना साननो हायो। बे समाव बिथांमोना होनाय जे माखासे भिजुएलफोर बे भिजुएलखौ नोंथांमोननि गेजेराव होनि।
खुलुमबाय दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि शोरूमा बायगिरि बिथांमोननो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि शोरूमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि शोरूमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री 5 लिटार पेट्रल फ्री एसियर गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन। $500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि शोरूमा मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि, सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि शोरूमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो। आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।